बाराया हरगासिनो हरगोन हरगासिनो हरगोन आरो सप्तायाव बिस्थिबार बारायावल' आं हरा। माबायदि मुलिखौ नोंथांमोना बेनिफ्राय हरनाय जायो? दा बे मुलियाथ' इसोरनि जोब गासिबो फिसाफोर, माने आंनिथ' नङा। मेरगि बेमारनि, खुरियानि, कम्पानि, केन्सारनि गासिबो, बे गासिबो इसोरनि जोब। जाय नोंथांमोननिफ्राय बे मुलिखौ लांदों बिथांमोना माबायदि रिजाल्टखौ मोननो हादों? रिजाल्टआ दंजोबो। दा केन्सार बेमारा नै दाख्लै खुला खालामनायनिफ्राय लांफैनाया 3 मानसि हामबाय आरो। हरै क'क्राझार सेरफांगुरि, ओमफ्राय हरै बेंगल बर्डार बेनिबो लांफैदों, बेहाबो हामजादों। ओमफ्राय गावसोरो रिजाल्ट हरदों। मा जाहोननि थाखाय बे मुलि हरनायखौ नोंथांमोना दोनथ'नाय जादों? मानो होनबा बै इसोरफ्रा दोननो थिनबाय नालाय 4 मास दोननांदों। माने बैयो गावो हाख'वा हाख'वा जादोंना, थुखा थुखा हरबाय थानाय जादों। ओमफ्राय बाहाय बन्द' होदोंमोन आरो। मास मोनब्रैखौ बन्द' खालामथ'नांसिगोन फिसा। मुलियाथ' थुखानि थुखायै थिखिनिल' थाबाय नालाय। ओमफ्राय मास मोनब्रैजों जेनेबा 6 केजिसिमानो बांनानै थादों। ओमफ्राय नै बे बुस्थुआ खासेवनि मानेक। खासेवनि मानेकआथ' मानेक दङ। दा बे मोनसेखौ हरोबा बै मोनसेखौबोथ' लुगैयोना बयबो। बेमार गिदिराव मा मा मुलि दं? दा बे मुलि गोसोमानो असक बेमारावबो थांबाय, सुगारावबो थांबाय, खुरिया खम्फायावबो थांबाय, केन्सारावबो थांबाय। बेनो दैजों लगायना हरो नामा? दा सिगाङाव दैयाव सोमनानै हरदोंमोन सेमोनहाय। ओमफ्राय दा गावसोरो बेदरखौनो थुखानानै हरदो फिसा होननानै बुंनायलाय दा बेखौ हरो आरो आं। गावसोर थिननायखौ। दा लांफैनो गोसो जानाय सुबुंफ्रा एबारनिफ्राय लांफैनो हासिगोन ना? हासिगोन। सप्तानि गासिबो बारायाव? औ। बिस्थिबार बारायखौ बाद होनानै सप्तानि गासिबो बारायाव? बिस्थिबार बारायावल' हरा फिसाफोर। औ, बिस्थिबार बारायाव दाफैथों आरो, दाफै बिस्थिबार बारायावल' दाफै। ओमफ्राय उननि बाराव मोनजोब्बाय। ओमफ्राय मासाव अमाबैसा पुर्निमा बाहाय दाफै। माने गारि रिजार्भ लानानै फैनाया लस जायोना फिसाफ्रा। बेहायल' आङो बन्द' होनाय जादों फिसाफोर। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननिसिम आरो रादाब बुथुमगिरि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ गिबियाव जासिहरग्रोनाय जाबाय। जोंहा नैबे चिरां जिल्ला सान्तिपुर नांद्रबारि होननाय गामियाव जों मोनसे जे मुलि हरनाय हाबाफारि बे जागासिनो दङ। थांनाय मास मोनब्रैसो सिगां जोङो माखासे इसोरफोरनि थिननाय आरो माखासे अखा बोथोरखौ नोजोर बोनानै जोङो बन्द' खालामथ'नाय जादोंमोन। नाथाय दा गावसोर इसोरफ्रा देब'थाफोरा थिननाय हिसाबै जोङो दा बे मानि मुलिखौ हरफिननाय जादों। आरो बे मुलिफ्रानो जाहैबाय खालागुन्द्रा, बेनिफ्राय खासेव अन्थाइ मानिकनि दै, आरो प्लास बेनिफ्राय टनसिल आरो चाइनिस बे मोनसे मोनामसुनाय मोनसे मुलि दङ, बेखौ माने दा हरफिनगासिनो दं। आरो जायफोर बिथांमोना माने सिगाङाव लांनानै सरासनस्रायै बेमारफ्रा मोजाङै रोखा हामजोबाखैमोन, मोजाङै मोनजाफुंजोबाखैमोन, बे मुलिखौ माने जायफ्रा हास्थायनानै दङ बे बिथांमोना एबारनिफ्राय लांफैनो हासिगोन। आरो जोङो सप्तानि गेजेराव खनसेल' बिस्थिबार खालि बन्द' खालामनाय जागोन, आरो मासाव खननै बे जाहैबाय पुर्निमा अमाबैसा खालि जोङो बन्द' खालामनाय जागोन। आरो जोङो फुल एड्रेसखौ आङो होखाबाय। गामिया जाहैबाय नांदरबारि, पस्ट अफिस सान्तिपुर, बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां, पेजआ रुनिखाता, कन्टेक्ट नाम्बार 8811984476। बे फन नाम्बाराव डाइरेक्ट नोंथांमोना रायज्लायनो गोसोब्ला थोंजोङै कन्टेक्ट खालामनानै मोजां गाज्रि गासैखौबो खबर लाहरजोबनो हागोन आरो।